मासे अन्थाइ बिखालि नों थांनो ओंखारदो थांबाय खेला गारनानै हागो आरो ना सिस्टारा लोमजागासिनो एकदमबारे सिस्टारा लोमजागासिनो बेनि थाखायनो माने आं गैयाबा सानसेबो थानो हाया मानोना हेल' गाइस बेरे फुंजानि गुड मर्निं गासिनिसिमबो सरि दा आरोना लोगोफोर देग्लायनि गोजां बोथोरा दासो थुलाफोरा खारजोब्बाय आरोना नय दहाय फुङावथ' जेबो नुखायानोमोन माने नै दाबो एसे एसे दोनबावोसो माने नुहुरदोंना गामि मोनसे नुहुरदोंना इ गामिखौ माने दहाय फुङाव नुवानोमोन माने ओरैबायदि थुलामोन पुरा गुफुर जोबखामोन माने नैफोर खुन्थाफोरखौनो नुवामोन खाथिनिखौ मैगंफोरखौ मोनजासिगोन नै बारा दिन गैला लाइआथ' नोगोद माने आं बेगरखौ बुरजा गारना होदों नालाय एकदम बुरजा बुरजा रज'जोब्बाय माने दिनै आं हारसिं जासिगोन आरोना दिनै हारसिं हर थानांसिगोन माने बिथिं बिनानावबो गैया हिनजावबो साफारियाव आलासि जानो थांनो ओंखारदों आरोना सालिया ओंखाम ओंख्रिबो संना होलांदिया आरोना ओंखाम आं हारसिं संना जानांसिगोन दा आरो दसे थानानैसो ओंखाम ओंख्रि आं हारसिं संना जानांसिगोन आरो मोनसे खोथा लोगोफोर आङो मोनसे मिउजिक भिडिअ हेगारगोन आरोना 31 खालि नोंथांमोना थांनानै गासिबो चेक खालामबानो जाबाय अ सरि मिउजिक भिडिअ नङा दै अनलि अडिअ'ल' आरोना नोंथांमोननि थाखाय आं स्पेसियेल लानानै फैदो बारा मोजां जायाखै खोमा होमबाबो थांनानै एसे खोनासंहैदो नोंथांमोना एसे शेयार खालामना होदो आरोना थांनो थाखाय ओंखारगासिनो आरोना मैथाया नों दखान ओंखारलांगोन मानि थाखाय थांनो नागिरदों सापुरियाव मानि थाखाय थांनो ओंखारदो बेदर जानो आंखो थांसिगोन आरोना ओंखारगासिनो एकदमबारे फुङावनो टसुनासो भिडिअ बानायगासिनो दं आङो फिथा जानो थांनो ओंखारदो आरोना इयो बिखुनजो उन्दै लानाव बिमादै लानाव फिथा जानो थांनो ओंखारदो सापुरि माबा मोनथाय र' दै माबा तादुनिया ना तादुनियायाव आरोना मानो होनोबाथाय जेब्ला उनाव बेबि मोनबाथाय माने फिथा मोनजायानो बेनिखायनो सिगाङावनो जानो लुगैनानै दङनो बेनि थाखायनो सिगाङावनो जानोसै होननानै थांनो ओंखारदो आरो ओमफ्राय बिमादैयाबो लिंहरदो आङो दोनहैगोन सानदोंमोन आरोना होमबाबो दोननाय जानाय नंला मानो होनबाथाय दा रंजालिया गैना दाबो पुलिस थानायनिफ्राय लाबोनाय जायाखै रंजालिया माने दाबो पुलिस थानायावनो दङ आरोना बेनि थाखाय आं माजों थांनो माने माजों दोनहैनो ओमफ्राय आरो इमान गोजांनायाव बाइकजों दोनहैनोबो बाइकआथ' दङ आमाइनिफ्राय लायबाय थानांगौमोन इमान फुङाव आरो बाइक सालायनो हानाय नङाना बेनिखायनो बे मेजिकजों थांथोंसै ओमफ्राय सापुरिनिफ्राय गावसा फंबाया लांफैगोन आरोना फादाराबो गाबोन फैसिगोन आरोना गाबोन बेसे थारिख गाबोन 31 पास खालि गाबोन 31 नालाय गाबोन मोनफैगोन आरोना फादारा ओमफ्राय मादारमोना 3-4 थारिखफोर लागै मोनफैनो हागौ आरोना सिस्टारा लोमजागासिनो एकदमबारे सिस्टारा लोमजागासिनो बेनि थाखायनो माने गारि गाखोनो हानाय नङाना दा बेनि थाखायनो मादारा आरो सिस्टारा फैनाय नंला माने मादारा डाइरेक्ट सिस्टारखौ लानानैसो फैखासिगोन आरोना नों आंखौ गारना थांसिगोन माने हा आयु मासे अन्थाइ बिखालि नों आंखौ गारना थांनो ओंखारदो ओंखायनो स्लिम स्लिम नुलायदों माथो मेकआप खालामदो नामाब्रा नों बायना होनाय मेकआपआ खानाय खानना नांगो आंसो खानाय खानना होबावनांगौ नोंनो खानाय खानायानो जिगाङाव जाखायोमोन दिनैसो खानबाय आं खानायखौ जाना फैगोनलै नोङो आङो दा नायनोसै मा मोनजायो गोजां सुइटार गानला गानलांगोन आयौ इमान थान्दायाव सुइटार गाननानै इमान गोजांदो दासो साना ओंखारदो आरोना ओइ लोगोफोरा एसे ओइ थाब ओंखारदो लोगोफोर सयथिबोलै देग्लायनि गोजां बोथोरा अयथासारद्राय आरो मागोसिमथ' मा जागोन दाख्लै अखा हादोंमोन ना दाख्लै अखा हानायनिफ्रायनो एकदमबारे ओरैबायदि अखा माने माबा गोजांखायो माने ना ओरैबायदि गोजांनाय मोनखादों माने थोर कमप्लिट ब्लेंकेट गांथाम लायो होमबाबो गोजांगाया हराव दासो साना ओंखारदो आरोना ओइनै गोजौ मोनबायानो 8 जासिगोन आरोना टाइमा मैथि थाबनो फैदो ओंखारखांबाय नामा दुस आयनाखौ लानो थांबावगोन नामा हो जोंहा माइनाव फिसायाबो फैथारसिगोन बारा गोबाव गैला टपियाबो आंनिसो दिनैसो सान्ति मोनसिगोन आरोना सानसे सान्ति मोनसिगोन आरो मानो होनबाथाय बियो थांसिगोन नालाय आलासि जानो दिनै एकदमबारे बिन्दास माने फ्रि सान्ति जेब्ला माने हिन्जाव मानसि न'आव थाया अब्ला सान्ति मोनो आरोना गोसो नङाबा बकिबाय थायोना सप्तासेसो फैखानांला दै बिन्दास मोनसिगोन आरो फ्रिनो आया भिडिअसो जादों र' बिथा मालाय फिथा मोनजासिगोन आरोना एकदम आंबो लाबोफा दै माइरं मिसे लाबोफा सान्दुंआ दासो ओंखारदो नै सान्दुंफ्रा दाबो थुलायानो जोबा नेव फै बेरायनो थांबा फै थांगोन बेरायनो थाङा सानबेसे थागोन नों बिथा
सानबेसे थागोन मा मिथियो मासे गोजानलै नोंसोर ना सानबेसे थागोन होननानै हा नै मटर आलि मोनसिगोन आरो ना मटर आलिथिंबो नायलाय माबोरै थुलाफोरा आयु औ गारि मोनसे खारबाय मेथा फिथाखौ नों आं लामारगोन लामारा लाबा मानो जाजोबना फैखाना थै इदि नङाना लाबोखानांगोन नोङो दखानाव सिखर बायना होलांनांसिगोन ना होमबासो नोंना फैसाया खुस्रा जागोन ना आंनाव खुस्रा दंखायो फैसा 20 थाखा खुस्रा दंखायो गैया मिथिया आं नोंनो सिखर नांखागो अ जलदि नै लोगोफोर सिखरखौ लाबाय आरो ना जानो नामा जानो नो जा लानो नागिरलै गारि फैबाय Rok rok. थांदो Oh थां dia harus susah gua. आथा थांबाय खेला गारनानै थांबाय आरो ना दासो सान्ति मोनबाय हिन्जावा थांबाय नालाय बोलो मा गोदानदो गथ'आ गोदानदो हा नै लोगोफोर आलासि जानो थांनायानो माने आं हर थाबोनो होनोमोन हर थाबोदि आरो ना इयो ओमफ्राय नै फिथा लाना फैदो आरो ना आंनो थावनि फिथा जाखांबाय जानानै उदैखौ बोरैबा मोनगासिनो माने बिराद गोबाव जाबायमोन ना बोसोरसे गाहाम जाबायमोन माइब्रा जायैया नोंथ' थिगसे जानो फैबायमोन बिदिनो जागोन आं जानो नायाखै इमान थावनानै थावानो हाबजोबना थायो नालाय जानो नायाखै मा बेदर मोनजाना फैखोलै बयलारसोलै बयलार जानोबा न' थायै थायै बरिं जाबाय नालाय बेथ' दासो मोनफैखादो आंथ' दिनै सानसे उन्दुखाबाय आरो ना ओमफ्राय दा बिदिनो बेरायनोसै एसे साइथिंथिं ओरैथिं थांनांसिगोन आरो मा थाबायनो हाला नै लोगोफोर साइथिं सायाव मोनफैबाय आरो ना मोना मोनाबाथाय मानसिफ्रा एकदमबा फाटसे ओइ गथ'फोरा एकदम बिर सोबगासिनो माने ओइनो बुरिया मोसा मोसा थांगासिनो लामा लामा फारनिफ्राय फैना फैदो बुरिया सावरिफोर जादों खोमा फेनानै फैदों खोमा मोसालांगासिनो नों आं गैयाबा सानसेबो थानो हायामोन ना लोगोफोर आं गैयाबा सानसेबो थानो हाया दोनोखय माबोरै मा थाबनो फैफिनखोयो नङा थगायदोसो इयो गानो हर थाबोनो थिननानै गाहानो हरफिनदो नङाबा हर थाबोगोन आं गाबोनसो फैगौमोन आङो ए थगायलायबाय न'खय औवा नङाबानो थानो हाया इसेबो गाहासो थगायदो थगायगोन मा जादों आंबो गरसे हरलाय नाङा नोंना दंखायो हरना हर न'खय होखायो हारसिंबो जायो हौवाखौ गारै गारै हौवाखौ गारै गारै एकदमबारे नायै बेदर जाना फैबाय नालाय नोंखौबो माथो आं लिंखादोंमोन आं थांबायोना गारि गैया बाइक गैया मा गैया आं होनदोंमोन हरसे था ओमफ्राय हरसे थानानै गाबोन फै होननानै बुंदोंमोन माने ओमफ्राय थगायलायबाय नै एकदम थांनो फैगोन आरो ना इयो सैतान बाराया थगायलायबाय आंखौ गोलैनाल' मा ओंख्रि संगोन दिनै मेथा मा ओंख्रि संगोन जोंहा बानलु बाथोन देना जागोन जों दिनै बानलु बाथोन आलु बालाय खिथुआ मटना जा जानो गोथावखायो मटना नै मा मटन इयो प्लास सिङाव मस्ला थायो माने बिराद गोथाव आरोना जानो बिदि मोना मोना बेरायफैनायनि मजायानो बेलेग आरोना लोगोफोर लोगोसे कापोल्सबाथाय बांसिन मोजां जायो माने बेरायनो आरोना गार्लफ्रेन्डफोर थाबाथ' बांसिन मोजांसिन जागौमोन माने बिदि मोना मोना बेरायनो नाथाय हौवा हिनजावबाथाय बारा इन्ट्रेस्ट जाया आरोना मानो होनना बुङोबा साइथिङाव सोरबाफोर सिख्ला साफा थाबा बेखौबो नायनो हायाना होखागोन इयो आंखौ बेनिखायनो आरोना मोनफैलायबाय मा खालामलायनोसै जालायसिगोन आरोना दा ओंखाम ओंख्रिखौनो संखानांसिगोन आरो बरिं मोनो आरोना बिदिनो न'आव थाबाय उदैया बोरैबा मोनबाय फिथा जानानै माइब्रानि फिथा जानोनो हाखाया आं माने गोथाव मोनो रायखस बायदिनो जि माने लाबोग्रोमोना जि जाखादो इयो रायखस बायदि नामा मोनजाफेरि बायदि ना मा रायखसलाय मोनजाफेरि बायदि मानसि जाग्राखौसो रायखस होनो दा ओइ दामसो जागोनलै मादार मोनाबो फैगासिनो आरोना गुवाहाटिनिफ्राय फैगासिनो गाबोन मोनफैगोन गाबोनथ' 31 नालाय गाबोनथ' बयबो पार्टि जाखागोन लोगोसे गासैनिसिमबो एडभान्स हेपि निउ इयार आरोना
बयबो रंजालायदो बोसोर गोदाना फैलायबाय नालाय बोसोर गोजामखौ बावगारनानै दुखु सुखु गासैबो बावगारलायदो जेसेबां दुखु सुखु दंमोन लोगोफोरजों नांलायदोंमोन खमलायदोंमोन गासैखौबो बावगारनानै नैबे बोसोर गोदानखौ बरायलायदो आरोना बयबो हेपियाव थागोन होननानै आसा खालामबाय लोगोसे गासैनिसिमबो एडभान्स हेपि निउ इयार आरो बेसेबां बुंबावनो लोगोफोर भिडिअखौ मोजां मोनदोंबाथाय लाइक शेयार एन्ड साबस्क्राइब खालामनानै खाथियाव थानाय बेलनि आइकनखौ थुना होबानो जाबाय नोंथांमोननि सिगाङाव बेसिम बुंनानै दोनथ'बाय थुनानै नाङा जेबो थुनानै नाङा मा थुनाङा जेबो थुनानै नाङा ओरैनो साबस्क्राइब खालामखायाखै आङो मानसिफोरा नायखायाखै भिउ ओरैनो खम जाखादों ओमफ्राय दा बेहाय ओंखाम संनो थाखाय अर जरायबाय आरो ओंखाम संनो थाखाय अर जरायबाय नै जोंहाना हिर' बायदि नुवा आरो आंखौ नोंखो मा हिर' एक्टर होनब्रा